बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारिनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि बालिसिया गेलेग्रा फोथाराव 13 साननि थाखाय बेसेन नाङाजासे जोलुर गेलेनाय फोरोंथाय होदों। समाज जौगानाय, लामा दालां आरो सोलोंथाय बिथिं जौगानाय खामानिजों लोगोसे गेलेनाय बिथिंखौबो नोजोर होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारिया। समाजाव गोबां जौगानाय खामानि मावनायजों लोगोसे ओनसोलाव गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो आरो मोजां राफोद गेलेगिरि सोरजिनायनि थांखि आरो नोजोरजों लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारि आरो बालिसिया ज्ञानदय क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एबा 40 नं रौता बियाबनि सिङाव थानाय बालिसिया गेलेग्रा फोथाराव बेसेन नाङाजासे 13 साननि थाखाय दिनैनिफ्राय जोलुर गेलेनायनि फोरोंथाय होदों। मख'जाथावदि बेसेन नाङाजासे 13 साननि थाखाय जोलुर गेलेनायनि फोरोंथाय होनायखौ बेखेवनानै होदों उदालगुरि जिल्लानि साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार सन्जय दैमारि बिथाङा। आरो जोलुर गेलेनाय फोरोंथाय होनायाव स्टेट कच रयेल बसुमतारिया फोरोंगिरि महरै बाहागो लादों। 13 साननि थाखाय फ्रि फुटबल कोचिं दा बिखौ नैबे बालिसिया ज्ञानोदय क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। आरो नैबे गेलेग्रा फोथाराव लानायनि गेजेरजों बे कोचिंनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि नैबे ओनसोलनि जोंनि रौता हालामनि लाइमोनफोरा नैबे कोचिंनि गेजेरजों गेलेनायनि गेजेरजों गावनि देहाखौ फिट खालामनायजों लोगोसे गावनि फिउचारखौ दानानै लानो हागोन जों बेखौ आसा खालामदों। बेजों लोगोसे जोङो धन्यबाद होनांगोन जोंनि इएम डक्टर नीलज स्वर्गियारि सारखौ। बिथांनि गोबां नाजानायनि गेजेरजों बियो जादों। दा समाज जौगानायनि गोबां खामानि मावनायजों लोगोसे लामा सामा बानायनायजों लोगोसे लेखा फरा फरायनायजों लोगोसे गेलेमु बिथिङावबोदि जौगानो नांगौ नैबेखौ नोजोर बोनानै नैबे जोंनि रौता हालामनि नैबे बालिसिया गामिनि गेलेग्रा फोथाराव 13 साननि थाखाय उदालगुरि स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय बिथांमोननि हेफाजाबजों नैबेयाव फ्रि कोचिंखौ लानानै फैदों। आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायजों लोगोसे बेयाव कचार हरनाय जादों। नैबे कचनिफ्राय बिथांमोना गोबां सोलोंनानै लानो हागोन जों बेखौ आसा खालामदों। आं बेखौनो खावलायनो लुबैगोन आरो बेफोरबायदि गाज्रि एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों थानायफोरा जाहाथे जोंनि गेलेमु बिथिंजों बेयाव नांथाबनानै जाहाथे बिथांमोना गावनि समखौ नंखाय खामानियाव गिज्रा खामानियाव बाहाया। बेफोरबायदि एक्टिभिटिसनि गेजेरजों आं आसा खालामदों जोंनि एसेब्लाबो जोंनि जि मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर लाइमोनफोरनि बियो खमायगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो सावरायबाय थादों डक्टर नीलज स्वर्गियारि बिथांजों जोंनि नैबे ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय फरायनायनि बिथिंजों लानानै जि सुपार 5नि खोथा बुंबाय थादों नैबे ओनसोलावबो सिभिल सार्भिसनि थाखाय जोङो बोरैहाय साबा बोसोराव फ्रि कोचिं होनायनि बाथ्राखौ जों सावरायबाय थानाय जादों। आरो बेखौ जों गुसुं समनि गेजेरावनो मावफुंनो हागोन आं आसा खालामदों। नैबेयावहाय स्टेट कचार बिथां रयेलखौ हरदों। बिथांजों लोगोसे एसिस्टेन्ट कचारफोर फैफागोन। आसा खालामदों बिथांमोननि फोरोंनायजोंनो जोंनि लाइमोनफोरा सोलोंनानै लानो हागोन। बिटिआर गभर्नमेन्टनि जा प्रमद सारनि अननायाव दिनै जों बालिसिया ज्ञानोदय क्लाब एन्ड लाइब्रेरियावहा फ्रि फुटबल कचिं मोननो हादों। आरो बे फ्रि कचिंखौ दिनैनिफ्राय जोङो जागायनो सानबाय। आरो जोंहा इएम सार नीलज स्वर्गियारिनि गोबां इनिसिएटिभ लानायावहाय दिनै बे कचिं सेन्टारखौ जों दिनै जागायनो बे एरियानि फुटबल प्लेयार गोसो गुदुं गथ'फ्रा दिनै बिथां नीलज सारनि नाजानायाव जि स्टेप हरदों बा जि फाइनान्सियेल हरदों बेजों जोङो जोंनि एरियानि गथ'फोरखौ गोबां डेभेलप खालामनो हागोन होननानै आं सानो। बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंनि बे ज्ञानोदय क्लाब एन्ड लाइब्रेरियावहाय जिहेथु फ्रि कचिं सोलिगासिनो दङ बेवहाय बयबो फैनानै गावबागाव रोंगौथिखौ रोङिखौ जोंनि कचारनिफ्राय सोलोंनानै लाथों होननानै आं आसा फारियो। सोलोंसाया भेरि इम्पर्टेन्ट बुंनांगौबा बेनोसै गोसो थानांगोन ओमफ्राय गाव टारगेट लानांगोन। ओमफ्राय मेनआ जाहैबाय गार्जेन सापर्टआ मास्ट आरो बियो। किसुमान गथ'फ्रा गोसो थायो ओमफ्राय पट थालाङो आरो गार्जेन सापर्टनि थाखाय बेखौ नायनांगोन आरो।
सासे मोजां फुटबल गेलेगिरि जायोब्ला दाथ' मिथिखायो खेलायाथ' बहुत फैबाय उन्दै केटेगरिनिफ्रायनो आन्डार 11निफ्रायनो इन्डिया रिप्रेजेन्ट खालामनो हायो आरो दायो स' दायो बहुत स्कप दङ बेसेबां हायो एज केटेगरियावनो जुदि ओंखारलांनो हायो आन्डार 13, 15, 17 दायो गोदानै रिसेन्टलि आन्डार 20बो फैबाय स' दायो बुंनांगौबा बहुत स्कप दङ आरो एज केटेगरि लानानै सिनियरसिम आरो बेसेबां हायो बेयाव जों टेकनिकआव फकास खालामगोन खारन दायो ग्रासरुटआ मस्टलि टेकनिक थाखायनो थालांगासिनो आरो जोंना दायो बे 13 डेसआ सर्ट टार्म खिन्थु बेसेबां हायो टेकनिकखौ नाजावगोन आरो गेलेगिरिफोरखौ सबसे फार्स्टआव गावनि गोसो थानांगोन आरो गोसो थाबा जाय नोङो सिमां लायो जेनेबा गेलेनायनि सिमाङानो होन फरायनानै होन जुदि गोसो लानानै खामाबा जेबो जानाय नङा आरो 13 डेसआवहाय मा फुटबलनि बेलायाव टेकनिक होनोबा फुटबलनि जेनेबा मेन मा नांगौ जेनेबा पासिं रिसिभिं बेफोर सापर्ट थाबाय बेसेबां टेकनिक दं आरो रिसिभिंनि जेनेबा गोजौआव रिसिभ माबोरै खालामो गाहायाव भलि माबोरै जायो हेडिं माबोरै खालामो फिनिशिं